हेलौ लोगोफोर माबोरै दं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो थागोन होननानै लोगोसे गोबाव दिननि उनाव आं दिनैसिम नुजाफैनो हालायदों नाथाय शर्ट भिडिअजों नङा मोनसे ब्लग भिडिअजोंसो नुजाफैनो हादों नोंथांमोना साननो हागौ जे थाम्बनेलखौ नायनानै आं मोनसे DSLR नि आनबक्सिंसो खालामनो होननानै फैदो साननो हागौ नाथाय नङा आं फैदों आंनि गोबाव दिन भिडिअ हगारनो हायैनि फारसे फोरमायनो होननानै आं दे एसां दिन भिडिअ हगारनो हायाखैमोन जाहोना जाहैबाय आं निजिनि खामानियाव नांथाबना थानायनि जाहोनाव लोगोसे आं केमेरा लानायनि जाहोना जाहैबाय आंनि लोगोफोरा आंनि हिर' हिर'इना आं दिनैसिमहालागै जि भिडिअ बानायबाय थादोंमोन गंसे मबाइल फनजों खालामदोंमोन बे मबाइल फनजों खालामनायाव आंनि हिर' हिर'इना बाङाय लाजियोमोन मानसिफोर नुयोबाथाय एसे उसुखुथु जायोमोन डायलग बुंनांगौआ मोजाङै फुथियामोन एक्टिं खालामनांगौआ एसे लाजिनानै माबायोमोन बेनि थाखायनो आङो नैबे सनिनि ZV e10 केमेराखौ लानाय जाबाय लोगोसे भिडिअ फैनायनि मेन थांखिखौ बुंनो नाजायो जेन आंनि चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब शेयार कमेन्ट लाइक खालामना होयो जेन आंबो गुबुन चेनेलफोरनि बायदि उनथ्रिलांनो हायो आंनि हिर' हिर'इनाबो गोसो गुदुं जायो एक्टिं खालामनायाव गोसो खुसियै खालामनो जोंबो नाजागोन जोंनि हानायमानि मोजां सायाव मोजां भिडिअ हगारबाय थानो नाजागोन आरो लोगोसे जोबथारनायाव मोनसे बाथ्रा बुंबावनो सानो जेन आं गाबोन आरो मोनसे ट्रिपआव थांबावगोन बेनि उनावसो फैनानै 10 दिनसो नांबावगोन आरो आंनि गोदान भिडिअ नायनो एबार लाबोगासिनो दं आं नोंथांमोननि थाखाय मोनसे फुडनि सावगारि सुंद' फिल्म बेखौ एपिसड बानायनो हागौ आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेबायदि गोलाव बानायलांनो नाजागोन आरोना फुडनि सिनेमा बेखिनिखौ बुंनानैनो आंनि बुंनांगौखिनिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।